खुलुमबाय गासैखौबो। आंनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरनाय थाबाय ना आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय। स' दिनैहाय माने जि सुनायनि दिन होनबाबो लस गैया आरोना आंनि थाखाय। ओरैबायदि बुरजा जि सुखादों आरोना आङो। दख'नाल' बांसिन, माने ओरैबायदि प्रग्राम गाननानैहो आङो दख'नाखौ जमाहै लामस्र'नानै जाबनाल'सो बेबायदि दोनथ'जोबदोंमोन आरोना। खिन्थु दिनै ओरैबायदि सुजोबखाबाय आरोना आङो। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो आङो सुनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आं शेयार, सुनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै गोसोखांब्रबनानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना। थ' दिनैनि दिनाव वाशिं डे होनबाबो लस गैया आरोना आंनि थाखाय। थ' ओरैबायदि बुरजा जि सुदों आङो, दाबो सुखांबावाखै आरोना, सुनो दंबावो। थ' नोंथांमोननोबो शेयार खालामलांसै आरोना आङो। आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना। आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। नोंथांमोना नायनाल' थानांला, भिडिअखौ नायनानैल' थानांला आरोना। भिडिअखौ नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक खालाम आरोना आंनि भिडिअखौहाय। थ' नोंथांमोना जेसे हायो आङो बे भिडिअनि गेजेरजों मा मा हायो देखायलांबाय थानोसै आरोना। नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय। नै जोंनिया माबा गोदान स्लुइस गेट बानायनो नागिरदों आरोना। बे नै बिनि हाग्रा बोग्रि दंफां आरि दंमोन, फुरा लांदां खालामजोब्बाय आरोना। दैखौबो फिसा हरजेनबाय आरोना, ओमफ्राय बे दैखौ फोरानजोबगोन आरो। ओमफ्रायथ' नै दिनैहाय आंना जि सुनायनि दिन आरोना। थिं दङ, थिंबो दङ बिफंनिबो। आंनि दख'नाफोरा, दख'नाखौ गानै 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 दोनदोंमोन आरोना। थ' ओइ नै बैबो आंनि गोजा आरोना। फुरा जि सुखादों आरोना दिनैनि दिना, फुरा जि सुनायनि। नै बिफंनि लंपेन्ट दख'नाफोरखौ फुरा गानै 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 दोनदों दा सुदों। लामनो थाखाय लाना थांसै आरोना। बेखौ दैसानिफ्राय लामहैगोन आरोना। फुरा बेखौ प्लेन खालामजोब्बाय आरोना, लांसिगोन ना। बिथिं दख'नाखौ सुनानै लाबाय, बे बिफंनि लंपेन्ट, गस्ला, ओमफ्राय जेकेट आरि सुजोब्बाय आरोना। थ' नै बेयाव गांसे, बेयाव गांसे, बेयाव गांसे, गांथाम दख'ना आरोना बेयाव। आरो न'आव जा बुरजा लामबावबाय आं। ओइथिंनिफ्राय जोंनि न'आ बे गालैसो आरोना। बे गालैनिफ्राय दैसा मोनसे दङ नालाय, बे दैया बिनिफ्राय बेखौ बारबोबाला ओमफ्राय नैबे मोनसे दै आरोना। थ' आं नै दै मोननै बारबोनानैसो जिखौ बेयाव लामफैदों आरोना। माने सान्दुं, बिराद सान्दुं नाङोना। थ' ओमफ्राय बोग्रि गोरानबो जादों आरोना। नै जोंनिया माने बेखौ फुरा हाग्रा मोनना, बेयाव बोग्रि दंफां दंमोन, ओमफ्राय बेखौ फुरा प्लेन खालामदों आरोना। नै बेयावहाय बे दै थांनाय, ओमफ्राय नै बिथिंनिफ्राय दै फैनाय, नैबे जइनावहाय स्लुइस गेट जासिगोन आरोना जोंनिया। नै बेयाव स्लुइस गेट बानायसिगोन, बिथिं दै थांनाय कन्ट्रल खालामनो थाखाय। थ' बेखिनियावनो जागोन आरोना। दायो न'आव थांफिनगासिनो आङो। फुरा सेख्ला बायदि दाबायदि गेलेफायनांसिगोन दायो, लुथुर फुथुरहै सेख्ला बायदि जाजोब्बाय आरोना। जायगायानो फुरा लांदां खालामजोब्बाय। बेयाव मा मा दिनगोन मिथिया, अन्थाइ बालि बेफोरबायदि दिनगोनदां। आरो बेयावनो स्लुइस गेट, बिथिं दै थांनाय, दै मोननै गावस्रानायनि आरो जोंनिया मोननै दैसानि कन्ट्रल खालामगोन आरोना बेयावनो। थ' देनां बानायलांबोला नोंथांमोननोबो देखायगोन आरोना, आं शेयार खालामगोन। फुंनिफ्रायनो जि सुनानै सुनानै मोखांफोरानो खामब्रें खमब्रें मैला जाजोब्बाय आरोना। गुस्थिफ्राबो जोबोद मैला जाजोब्बाय। थ' नायलांबाय थादोंना, जेबो देलायखायाखै आरोना, फुंनिफ्राय मोखां सुनाल' दंखायो। बेयावबो गांसे लामबाय आरोना आं दख'ना, माने नै बेयावबो गांसे गोलावै लामनाय आखा नांगोना, ओंखायनो आं बेबायदि खायलें खायलें लामजोबदों आरोना। दख'ना सादोर, दख'ना सादोर, जि जोमनाय सादोर, ब्लाउस आरि गस्ला। ओमफ्राय बेयाव गांनै, गांसे बावनै, बेयावबो नै बैफोरबो, ओमफ्राय नै बैबो, ओमफ्राय नैबेखिनि वाइट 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 आरोना। बेखौ गासैबो शुटिंआव गानदोंमोन आरोना। जोंनिया फैनो गोनां गसपेल मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। स्रांनि देंखो ना देम्फुमोनलै चेनेलनि नामा। थ' फैबोला आं लिंकखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना। भिडिअ फैनो दङ, एलबामसो आरोना। थ' नै दख'नाफ्रा बैयावनो गांब्रै सुदों, गांब्रै, गांबा, सय इदों, सयथा इदों, सात, आठ, नौ, 10था दख'ना। दिनैहाय 10था दख'ना, ब्लाउस, सादोर, फुरा फंबायनि गस्ला हारि सुजोबखादों आरोना आं दिनैहाय। दायो जि हारि सुखांजोब्बाय आरोना। आङो जिफोरखौ सुखांजोब्बाय, ओमफ्राय सुखांजोबनानै ओंखाम जाबाय आरोना। थ' ओंखाम जाखांनानै दायो गय जालायनोसै। नै गय फाथै नागिरनो फैदोंमोन आं, फाथैयानो गैया। नै दंफाङाव जा नायदावगासिनो, ओरैबायदि दङ। नै गोजौआव दङ, बार फैनायखौ नेगासिनो आरोना आङो। बारनो गोग्लैगोन खोमानानै गोग्लैया, गैया। दंफां खाथियावनो थानानै बारदों गोग्लैगोन खोमा होनना साननानै दंफां खाथियावनो दं आरोना। थ' नै गय जाना लानोसै आरो। गय जायाबाथाय जाखाया आरोना। जेबाबो साहा लोंबाबो गय नांगौ, जेबो ओंखाम जाखांबाबो गय नांगौ आरोना आंनो। थ' बोथोरानो बोरैबासो जालायबाय आरोना। अखा फैहांहां जा जि सुदोंमोन, मा जागोनथाय जिया? अखा फैहांहांसो जाबाय, अखा फैबाथ' गैला, रानस्लाबनो हैनो हायासै। बारबो फैदों, बारजोंबो रानबानो जाबाय आरोना। दख'नाफ्राथ' बारफोर मोनबाबो रानो आरोना। थ' दिनैनि भिडिअआ मा बिदिनो जाखो, ससे ओरैनो जि सुनायनि नोंथांमोना आं शेयार खालामबाय आरोना। थ' thank you so much जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you. आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। थ' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। थ' बाय बाय, दिनैनि भिडिअ बेसेनोसै आरोना।